बर' सावथुनयाव शुटिं सोलिगासिनो बेवहाय आब'आ मा रल लादों आरो बे सावथुना माबायदि जागोन होनना नोंथाङा आसा खालामदों? एक्जेक्टलि रलखौथ' आं दायो आं सानो खिन्थाजोबनाया थिग नङा खिन्थु लाइट केमेरा एक्शन बे फिल्मा एसे इउनिक फिल्म जागोन जेखौ जोङो नुगासिनो थायो सरासनस्रा बेबायदि नङा एसे आलादा गुबुन मोनसे ट्रेन्डआव बानायनाय जादों आं सानो रायजोफ्रा बेखौ नायनानै जोबोद मोजां मोनगोन आरो आंनि रलाबो आं मोजां मोनदों आंनि रलखौहाय बेवहाय एसे होल फिल्माव इमोशनजों लोगोसे एसे कमेडिबो दोङो एक्शनथ' दंखायो स' फिल्म मेकारफोरनि सायाव बानायनाय जादों माने जायफ्रा फिल्म बानायो बिसोरनि सायाव बे फिल्मखौ बानायनाय जादों आरो मोनसे गिदिर खोथाया जाबाय बेवहाय बिनि प्रडिउसारा झारखन्डनि बेवहाय मोनसे मोजां मेसेज होनाय बादि जादों जे कमिउनिटि मोननै कमिउनिटिनि गेजेराव मोनसे इउनिटि लानानै बे खामानिखौ मावनाय जादों बेवहाय मोजां मोनदों मावनानैहाय फिल्माथ' जोबोद मोजां जागोन बेनिफ्राय आं बेयाव बाहागो लानो मोननानै आं गावखौनो जोबोद गोजोननाय मोनदों मानो होनब्ला सानसोरां खाख्लारिनि फिल्माव आगोलावबो आं दंमोन खांख्राय होननाय जाय मुभिया जाय नायदों बिथांमोना मोन्थिगोन आरो बहुतानो गोजोननाय मोनदों आरो लोगोसे जोंनि बिसानि जिथुनाखि एवार्ड फांसन जालांबाय बेयावहाय बेस्ट जुरि एवार्ड बिथाङा सानसोरां खाख्लारिया माने आजावनो हादों जोबोद मोजां माने गथ'आ उन्दै जानो हागौ बारा माने बैसोआ आंनिसो एसे उन्दै अब्लाबो बिथांनि मावनाय दांनाय बिथांनि टेकनिक जोबोद मोजां जाय बिथांमोना माने बे फिल्मखौ नायगोन जोबोद गोजोननाय मोनगोन बाह बर' फिल्माबो बेसिम सहैबाय नामा खांख्रायखौ जेखालि रिलिज होदोंमोन गोबां माने बर'फोरजों लोगोसे केनि बसुमतारी पंकज लाहारी बिथांमोनाबो बाख्नायदोंमोन थिग देग्लायबो थांनाय बोसोरनि आगोल जा नुलांबाय देग्लायबो आरो बेनिसै साबसिन हामसिन नोंथांमोना नुनो मोनगोन रायजोफोरनि गेजेराव जों मोजां मोनसे मेसेज बे फिल्मनि गेजेरजों होनो नाजागासिनो दङ बिथाङा लोगोसे आं बेयाव बाहागो लानो मोनना गावखौनो जोबोद गोजोननाय मोनदों बेवहाय नोंथांनि रला माबायदि रलाथ' जोबोद मोजाङानो गोगोम माने बुंनो थाङोब्ला नायबा मोनथिसिगोन फैबाय थानाय बिटिसि इलेक्सन 2025 जागोन ना हयथ' बे फिल्मखौ मानसिफ्रा नायखांनाय नङा आंबो खेबसे ट्राय नायहैगोन नामा प्रडाक्सनफ्रा एक्सुवेलि जोंनि बे प्रडाक्सना दा बे जाय जोंनि लाइट केमेरा एक्सन बेयो रिलिज जानो थांदो जायजुग सिनेमार्स प्राइभेट लिमिटेड होननाय प्रडाक्सननि आन्दाराव बे प्रडाक्सना दा थारैनो बियो दा 2025नि जोंनि जे सिनेमा टाइम जायखौ जों बुङो बिदि मथामति आगस्ट सेप्तेम्बर बिदि महर रिलिज जागोन जों दा प्रडाक्सन हिसाबै बुंनो थाङोबा जोंहा प्रडाक्सना दा थिगैनो दोङो प्रडाक्सननिफ्राय जों एज ए प्रडाक्सन मेनेजार आं जों प्रडिउसनिफ्राय मोननो गोनां जिबायदि सुबिदा बेखौ जों मोनदो जायनि थाखाय आं दा टीमखौ मोजाङैनो सामलायलांगासिनो दं प्रडिउसनिफ्राय दा बेबायदि उसुबिदा जायाखै आंहा फुल टीम दं गावबा गाव केटेगरि दंजोबो टीमनि बेयाव बेबायदि उसुबिदा जाथ'वाखै दा मोजाङैनो थांगासिनो जोंहा दिनै डे 11 जागासिनो दङ शुटिंआ आरो जोंहा डे 11 19 डे आरो 19 स्टाफावबो जोंहा 30 डेन्सनि शिडिउलमोन जोंहा बे फिल्मा माबायदि जागोन होनना नोंथाङा आसा खालामदों? फिल्मा दा जोंनि हिसाबै आं स्क्रिप्ट हिसाबै नायनो थाङोबा फिल्माव दङ जोंहा इमोसन ड्रामा एक्सन जों गासैखौबो मोनजोबगोन बे फिल्माव आरो थारैनो आं सानो जोंनि अडियन्सनि गोसोआव बे फिल्मा जायगा लानो हागोन जों बे एरिया जि नागापुर बुङो बगाजुलि एरिया नामा भुटान खाथियाव जोङो शुट खालामगासिनो आरो बे लाइट केमेरा एक्सना एक्चुअलि टटेलि अबाउट इमोशनल कमेडि एक्शन भरपुर गासैबो फ्लेभार बेयाव आलादा फ्लेभार मोनगोन एन्ड देन बे फिल्मा जाबाय सब बिहाइन्ड द केमेरास माने फिल्म शुट जाबाथाय शुटनि उनथिं जायो जिखिनि लाइटमेन दोङो बा केमेरा पार्सन दोङो बा डिरेक्टर दोङो बिसोरनि स्टोरियावनो जोङो स्टोरि बनायदो बिसोरनि सायावनो जों स्टोरि बनायदो माबायदि खस्थ' जायो बेखौ फोरमायनो लादों नामा औ माने बेयाव एक्चुअलि जोंथ' आर्टिस्टफोरखौथ' सब स्क्रिनाव नुजोबो बाट स्क्रिननि उनाव जेसेबां नोङो बिसोरनि खस्थ'फोरखौ बेयाव फोरमायनो नाजादो आरो बबे प्रडाक्शननि बेनाराव बे प्रडाक्शननि नामा जाबाय जायजुग प्रडाक्शन जायजुग सिनेमार्स प्राइभेट लिमिटेड प्रडिउसारा जाबाय गलिरेस मुर्मु बिथाङा झारखन्डनि डाइरेक्टरा जाबाय आं सानसोरां खाख्लारि आरो बेयाव जिथु डिअपि जिथु डिरेक्टर अफ फट'ग्राफि सानै दोङो जोंहा सोरां बसुमतारी आरो मन्धन बर' मेन रलाव थागोन जोंहा गुलेराज मुर्मु हिमसेल्फ जिथु प्रडिउसार दोङो जयन्त नार्जारी एन्ड देन रुपसिं मुसाहारि आरो जोंहानि मेडाम
अनजलि दैमारि आरो संगिना ब्रह्म बिथांमोनखौ लानानै मोनसे सावथुन सावथुन जों बानायनो नाजादों माब्लासो ओंखारहैगोन बे बे बिफर दुर्गा पुजा जों डेटखौथ' दा लायाखै बाट आगस्ट या सेप्तेम्बराव जों रिलिज खालामनो होनना सानदों बबे ओनसोलाव लागोन शुटखौ बेयावनो जे बे तामुलपुर एरियायावनो आरो गुवाहाटी